Nanti mieng lang sampai gelum sampai. Sini mas, maaf deh. Action shot. Aduh ini nama. Belum main yang teman kau jangan be S Block channel fans. Ini jenah Riza. Album sebelah nanti dengar na. Ya. Belum bang ni. Producer. Bitang. Mau deh kan? Kamu tuh malang direction sana pergi berada direction. Oh direction sana pergi bitang apa dah jangan cycle lagi pergi dah na. Namun nice na lang macam dah. Jangan be. Nah. Bang, nih makeup kan baik dong. Muka ke dici. Nama nih. Exercise nih makeup nih. Mabung sama sini tau? Ayo. Nih pay. Cameraman. Vlog. Ibu pun makeup lah nasi dura. Yo. Makeup lah, baju kufu saja dia. Itu ada daily lah, kayak dalam makeup tu. Ang daily lah, sana mula, tam kau ni berke. Daily lah, nanti dengar mabung sandai, cameraman bagi. Bor konkret pun nggak ni ya. Bor konkret ni ada. Nah, mal bustu pula top lah mendus ya. 1, 2, 3, 4, 5, 6. 6 tas orang top lah. Ada makeup pun ada. Dah terus nanti kan sih. Lana pergi. Nih, dia mau ngos na. Nih makeup apa dong kan? Engkau apa dong? Ekstrasa engkau kang bay? Nih mabung lu sandang peneng kamera kan? mabung sandi salah ya. Lang leh mabung ni. Urung deh. Bay apa gus kau kau? Bazai ke gus kang deh. Lapan nang na. Bazai ke lapar sih. Ang jauh kam dan nang. Papa, nunai mana YouTuber ke sana? Awalnya bibus tu kan nice. Bisa ya, bay mana mana ni dah. Oi, no kah? Lamu jangan kontra. Namun nang ni siapa? Jung mana? Oh, itu kooperatif. 100 taka saja gundi bro. Itu give lah deh. Kod give lagi. Biar. Murah sih. Kod. Baik 10 taka sih murah. Di tu. Kyo lagi? Apa? Isa ini. Oh, macam sarau kah ini? Mudah dosa kah? Lapar. Oh, share kerana. Jina kestar kamsar na. Ada saya kulum order fast tahun ni raja berko. Namaste. Baik, nengu kamera help harga nama. Assistant. Baik ni ada orang lain nak raja. Ama director sar. Ada yang mabung sanda. Ang mabung ni dah syuting atau dah sigen dosuno. Aku boleh faham dong. Kasi माने जोंखौ हेल्प खालामनाय हिसाबै दङ नै एजि कमिटि किं माने हाजासे मदद खालामदों जों इसिनि जायगायावनो लाफैदों नालाय शुटिंखौ मोजाङानो जागोन एक्ट्रेसाबो लुक्सफोरा थिगानो दं जागोन सिंगाराबो मोजां गोदान जाखांफुनाय रिमट लाइट नोंथांमोना सापर्ट खालामलायबानो जाबाय आरो ना आदानि माबाखौ एलंखौ नुसिगोन थाबैनो ओरैनो बेसे साना दंबायसा खैदिनसो साना दंबायसा ओरैनो शुटिंआव साननै दिनैनिफ्रायसो स्टार्टिं नालाय साननैयाव लागोन ओमफ्राय एडिटिंआव लागोन सानथामसो मोजाङै कालार सालार दांनानै होमबा नोंथांमोना नेनानै थादो नायनो थाखाय रेडि जाना थादो जोंना लकेसना बाहायनो आरोना लकेसना ओरै जाययावनो ला नै बन माबानायनि बन रोगानायनि शट जारा आदा हिर'आइनो नै हिर' आइजासो आदायानो जोंना हिर'आ Santi. Oरै लकेसना हादान बुहुद नेचार जायगा आरोना नोंथांमोना बेरायफैनो हागोन जोंनि दिनै नेचार जायगायाव बारहावाफोरा आजादि थान्दा बारहावा जोंना दा रेडि जाबाय नै जोंना एक्ट्रेसा बिनो दा जोंना सुटकेस खालामसै आरोना एसे नम' होननो नागिरदो एसे भगबान नाम लानो नागिरदो एसे नङाबाथ' ओरैनो भगबान नामखौनो लाखाया ओमफ्राय नै this is the bicycle oh my god नै बहुद गोबां मानसि दं माब्लासिम जोबहैगोन जों बेखौ बुंनो हाया बोथोर आरो समा मोजाङै होयोब्ला जों थाबैनो फोजोबनो हागोन दा बिथां हिर'इन नामा होनोमोनलाय
मोनथाय मोसाहारि आरो बिबुंस्रि टाइटेल माने रामसियारि बिसोरो रल खालामगोन बेवहाय सिंगार हिसाबै दङ नयन बर' आरो फेमेला पुर्निमा आसा खालामो बे नुनाय सिमां मिउजिक भिडिअआ थारैनो मोजाङै जानानै थांथों जों बेखौ आसा खालामो ड्र'नाव विलि दे बयखौबो एसे लागाव फैथार नाखै दै गोथारजों आं नाखै केमेरा खनसे दां turunखौबो एक्टराबो नां ini pun dari kata hacara meni rojinna ikri mana naku jako gimana naku बेखौ जाहैबाय जोङो दा माने रला इदि आरोना मा साइकेलखौ साइकेलखौ माने हौवाया बन लाबोगोन ओमफ्राय हिनजावा गोलैगोन फिट जानानै मा साइकेल खुलुमनांगोन ना खेबसे साइकेलखौ खुलुमदो बिनिया जायालै बे सुदा सिथार जासिगोन दा ओये ओइ नै हिर'आ नों दा सुदा होनबायसो बरिया रेडी एक्शन ले फै फकास नै राहुल नै गया सिङाव नाय डिरेक्सन होबाय दं जोंना जोंना हिर'आ गोलोमफुजोब्बाय नै नारनाय खनसेयाव जाया खननैयाव जाया थायखांबाय दं दा नै प्लिज स्टप मिउजिक दंखलजों साननाय नांनो दैया बरिया कुल फेभरेट लाव दंलाय नै बैसाङाव दा ओरैनिफ्राय लानोसै नो सागलि नोंबो इखौ नाहरना दे लालायबाय रेडी एक्शन जोंना स्टार जाबाय दा ओंखारलांसिनो आरोना नै आं थांनि हिर'आ नै जोंना एन्ट्रि जाहांदों न'आव साइकेलजों बनबाय गोलोमलायबाय बेस्रा उफाय गैया बन साइकेल फैना लायनाय दा ओमफ्राय नै बिथाङा मबाइलसो थुदों माबा हमनो होदों लाइरबनो होदोंमोन मा मबाइल थुबाय थादों लाइरबनायानो मिउजिक मिउजिकखौ होमबा इयाव प्ले बानायगोन ना होमबा एसे थगायनो चान्स मोनो ब्लार खालामनो हायो माबायदि मोनदों दा नोङो सान्दुं गोसायाव बिदि बिराद खस्थ' लाइट हमनानै सेटिं खालामना जानायाबो थाम सानावालै बिदिनो आरोना मिनिबायसो भिडिअ बोरै जाना भिडिअ बोरै जाना मिनिबा नै जोंना केमेरामेना मिनिनो हाला बे केमेरामेना मिनिखायोबा बोरै जानोब्रा बिदि जानाय नङा दे देखायनाय नोङो बोरै जागोन जेनेबा नों बोरै जागोन थाव मिनिखादोसो गोलैनायखौ होला माने लेथ्रा केमेरा दिले नोंखौ माबा
फोरोंलायनांगोन बोरै जानोब्रा जोंना सारा डिरेक्सन होननानै मेंलांजोब्बाय गोलोमजोब्बाय सिनेमा माबा दे एक्सन शट Pijananya roll naik deh. Yang akhirnya sini, yang try kamera. Try cuy kan. Tampil. Tampil. Olok jari, thank you. Nah, ini kan. Bentar kan enggak ada. Deh, ini sih simpel tampil. Omnane direct lapkar. Unjali ini no. Ready, action. Unjali. Labu. Hai guys, ini saya kenal. Besar. Syuting aja nama. Pegawai kurang nih bantu. Lu kakek nggak aja bulan sebagai. Gisu kamu nggak jadi bantu aku bilang gitu. Pegawai mana kan? Kostum gitu aja. Kostum itu sih gede nih kan? Kostum kan banyak sih. Karena support kalau mau tuh gede kan menjaga baju mendang. Isi, nomor dong. Kok bisa ngomong kok? Hah? Pun burung bilang. Ayo deh. Nah itu saya perlu, saya pilih jalan bay. Aktor ni expression lain ni. Zaunai yo. One, two, three, go!